गिबि सेन्टारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे नोंथांमोन बयनिसिमबो फोरबो जिसुनि अननाय आरो गोजोननायखौ नायग्रा बयनिसिमबो फोरबो जिसुनि मुङै गिबियावनो जासिहरग्रोनाय जाबाय। अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, आरोबाव नोंथांमोननिसिम दिनैनि बे रबिबार दिनजों लोगोसे गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे गोदान भिडिअ गाहाम बाथ्रा आङो बाइबेलनिफ्राय लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव खोनासंखांनायनि उनाव नायग्रा खोनासंग्रा बयबो ख्रिस्टियान जानायखाय ख्रिस्टियान जिबनाव माबा मोनसे लाब मुलाम्फा जागोन होननानै नायगिरि बयनिसिमबो फोरबो जिसुनि मुङै आङो बेखौनो मिजिंथिहरबाय। अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, दिनै नोंथांमोनजों गुसुङैनो फोरबोनि गाहाम बाथ्राखौ बेखौनो आङो दिनै सावरायनो सानदों। बे सावरायनो साननाय बाथ्राया बेनो जाहैबाय how to worship God. What Bible tell us or teach us how to worship God. अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, माब्रै इसोरखौ खुलुमनांगौ? बाइबेला दिनै जोंनो मा खोन्थायो एबा बाइबेला दिनै जोंनो मा फोरोङो माब्रै इसोरखौ खुलुमनांगौ बेनि सोमोन्दै बेखौनो दिनै नोंथांमोनजों आङो सावरायनो सानदों गुसुंथारै। जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबार्स, जेसेबांनाखि आंनि भिउवार्स, आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दङ, दिनैनि बे दिनजों बेखौनो दिनै आङो सावरायनो सानदों। ख्रिस्ट'नि अनज्लायग्रा लोगोफोर, जों बयबो ख्रिस्टियान जानायखाय गाहाम थारैनो दिनै जोङो मिथिगौ जे बे गोजौआव थानाय गोथार इसोरखौ, सोरगोआव थानाय आफा इसोरखौ जोङो माब्रै खुलुमनो नांगौ, माब्रै बाख्नायनो नांगौ, दिनै जोङो बयबो मिथिगौ। अब्लाबो दिनै नोंथांमोनजों बेखौनो आङो दिनै सावरायनो सानदों। अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, फै बे समाव जोङो गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे बाइबेल सिरि फरायनानै जोङो लाग्रोनि आरो जोङो मिथिनि जोङो माब्रै इसोरखौ खुलुमनांगौ। आंनि अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां ज'हननि 4 बालाबनि 24 सिरि, Gospel of John chapter 4 verse 24. Let's read dear friends. बे फरायनि, बेयाव बेबायदि लिरदों, इसोरा जिउ आरो बिखौ खुलुमग्राफ्रा जिउजों आरो नंगौजों खुलुमनो नांगौ। हामबायसै अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना गाहाम थारैनो बेखौ खोनाबाय। मा होननानै बुंदों बे समाव आसा खालामो खोनासंग्रा नायग्रा बयबो गाहाम थारैनो माब्रै इसोरखौ खुलुमनांगौ बेनि फिननायखौ मोननो हाबाय होननानै। मा होननानै बुंदों अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर? आङो दिनै मोनसे कुइसन दोनदोंमोन, how to worship God, माब्रै इसोरखौ खुलुमनांगौ? अब्ला बे समाव बाइबेलनिफ्राय जोङो गाहाम थारैनो फिननायखौ मोननो हाबाय। माबायदि फिननाय बियो? इसोरा जिउ आरो बेखौ खुलुमग्राफ्रा जिउजों आरो नंगौजों खुलुमनो नांगौ। अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, अब्ला नोंथांनि इसोरखौ खुलुमनाया मा रोखोममोन? नोंथाङा बेखौ मोनदांदोंना? फै जोङो मोनदांनि आङो मा रोखोम इसोरखौ खुलुमदोंमोन। आङो मा रोखोम गिर्जा न'फ्राव थांनानै, गोथार न'फ्राव थांनानै इसोरखौ आङो माबोरै बाख्नायदोंमोन, खुलुमदोंमोन। अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, जोंनि इसोरखौ खुलुमनाया जोंनि मोदोमनि समायनायजों नङा, जोंनि इसोरखौ खुलुमनाया जोंनि रोंनाय रानायजों नङा, जोंनि धन सम्पतिजों नङा, जोंनि महर मुस्रिफोरजों, गाननाय जोमनायफोरजों, समायना रमायनाफोरजों दिनै बियो नङा। बाइबेला दिनै जोंनो बेखौनो मिथिहोबाय जे इसोरा जिउ आरो बेखौ खुलुमग्राफ्रा जिउजों आरो नंगौजों खुलुमनो नांगौ। अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, जों जिखि थाखोनि मानसि जाया मानो, नोंथाङा जेसेबां गिदिर मानसि जाया मानो, नोंथाङा जेसेखि नेहाद गरिब मानसि जाया मानो, जों इसोर खुलुमग्रा जानायखाय, नोंथाङा इसोर खुलुमग्रा जानायखाय बा ख्रिस्टियान जानायखाय
जे इसोरखौ खुलुमो बे इसोरा जिउनो अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आरो जों बेखौ खुलुमग्रा जानायखाय बे इसोरा जिउखाय जोङो बेखौ खुलुमग्राफ्रा माबादि जानो नांगौ होनदों जिउजों आरो नंगौजों दिनै खुलुमनो नांगौ अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर दिनै जोङो बे इसोरखौ जोंनि जिउजों नंगौजों सैथोजों दिनै जोङो खुलुमनो नांगौ बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों जेसेबांनाखि ख्रिस्टियान बिदा फंबाय बिमा बिफाफोर दङ बा आंनि भिडिअखौ नायगिरि जेसेबांनाखि दङ फै दिनैनिफ्राय बे गोजौआव थानाय बे सोरगो रायजोआव थानाय बे गोथार बोलोग्रा गोथां इसोरखौ जोङो जिउजों नंगौजों जोङो खुलुमनि मानोना बे इसोरा सैथो गोथार आरो जिउ अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बे समाव मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोनो थाखाय आं आखायाव लाबावबाय बेखौ मोननो हागोन गितफोरनि 52 बालाबनि 10 सिरि Psalms chapter 51 verse 17 बेयाव बेबायदि बुंदों इसोरजों नाजाव जाथावथाव बोलिया गोसो बायग्लिनायासो गुरै आरो गोसो सोलायनायखौ फोरबु नोङो नागारनाय नङा बे समाव अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर जोङो गितफोरनिफ्राय गोथार बाइबेलनिफ्राय बिराद मोजां मोनसे बाइबेल सिरि बे समाव जोङो मोननो हाबावबाय मा होननानै बुंदों इसोरजों नाजाव जाथावथाव बोलिया गोसो बायग्लिनायासो अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर जेब्ला जोङो बे इसोरखौ जोंनि जिउफोरजों खुलुमगोन जोंनि गोसोफ्रा इसोरजों खौसे जागोन जोंनि गोसोफ्रा इसोरनाव बायग्लिगोन आरो जोंनि गोसोफ्रा गुरै नम्रता जागोन आरो जोंनि गोसोफ्रा पापफोर मावदोंब्लाबो जोङो पाप खालामदोंब्लाबो जोङो इसोरनियाव निमाहा बिगोन जोङो इसोरनाव रायथिगोन आरो बेफोरबादि गोसो सोलायनायखौ फोरबु नोङो नागारनाय नङा इसोरा नागारनाय नङा गुरै आरो गोसो सोलायनायखौ फोरबु नोङो नागारनाय नङा होननानै बुंदों गितफोरावहाय अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बेनिखायनो जेब्ला जोङो इसोरखौ खुलुमगोन अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बे इसोरजों नाजाव जाथावथाव बुलि जोङो होनो नांगोन बे नाजाव जाथावथाव बुलिया बेनो जाहैबाय जोंनि गोसो बायग्लिनाय गुरै गोसो आरो जिउजों नंगौजों सैथोजों जोङो बे इसोरखौ खुलुमनो नांगौ अब्लासो अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बे इसोरा जोंनि खुलुमनायखौ नाजावगोन तो आसा खालामो नोंथांमोना गाहामथारैनो हाउ टु वर्शिप गॉड इसोरखौ माबोरै खुलुमनो नांगौ बेखौ गाहामथारैनो नायग्रा साफ्रोमबो गाहामथारैनो बुजिबाय होननानै बयनिसिमबो फोरबो जिसुनि मुङै आङो मिजिंथिहरदों तो हामबायसै अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर फै जों दिनैनिफ्राय इसोरा जिउ बेनिखायनो बै इसोरखौ जोंनि जिउजों जोङो नंगौजों सैथोजों गोसो गेब्लेनायजों जोङो खुलुमनि अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर जेन' जोंनि न'खराव जोंनि इसोरनि बोरा थायो जोंनि जिबनाव जेन' इसोरनि बोरा थायो नोंथांनि जिबनाव जेन' इसोरनि बोरा थायो तो हामबायसै अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारैनो बुजिबाय होननानै आरो जुदि नोंथाङा आंनि बे चेनेलखौ नायदोंब्ला आरो नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बेल आइकनाव क्लिक खालामदो जेन' बेफोरबादिनो गोदान गोदान गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्राखौ नोंथाङा मोनहैबाय थानो हानायफोरबादि आरो जुदि नोंथाङा आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांनि लोगोनोबो शेयार खालामदो जेन' फोरबोनि गाहाम बाथ्राखौ मोनहैबाय थानो हानायफोरबादि स' हामबायसै अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर इसोरा नोंथांमोन बयखौबो बोर होथों गोजोन्थों खुलुमबाय